Oh, halo. Abo. Oh. Angso marbol. Oh. मा खालामदों? ओइ नै माबा मैया प्रग्रामाव थांदोंमोन ना। ओमफ्राय सिखारबावाखैसो आङो नै 3ता जालायनोसै। हेपि बैसागो आब'। हेपि बैसागु। मोजां दा खबर? बिदिनोसै मा होनबावनो। मोजाङालाय मोजां, गाज्रिबाबो होनदो। आं माबा खोथा सोंनोसो फन हरदोंमोन आब'। मा खोथा? बे मा होनो दाथ' मैया जि मा होनो बिसिया मोनसे डिसिसन लादों मादों बेनि सायावसो रायज्लायनो फन हरदोंमोन आरो आङो नों फ्रिबा। मा होनो आब' दाख्लैथ' नोंनि जि मिउजिक भिडिअ गोदान ओंखारदोंमोन। बेनियाव नोंखौ पारमिसन लायाखै मायाखै बोरैबा होनदोंना। दा नों पारमिसन लामारदोंना लामाराखैमोन बिसियाव? माने आं जेबो बुङाखैना, माने आं बुंबा आरो आंहा दाया आरो बारा जाखायो नालाय। ओंखायनो आङो बै खनसे बे बिसिनि जाय गिदिर गोलावफ्रा मिटिं खुंदोंमोन ना, बे टाइमावबो आंबो जेबो रिएक्सन होआखै आरो। ओमफ्राय बिराद मिडियानि मानसिफ्राबो माने आंनि जेनेबा बिसोरनि बिबुंथिफोरखौथ' लाखाबाय, जेनेबा आंनिफ्राय मा रिएक्सन जेनेबा बेखौ बुंहरदोंमोन आरो। ओमफ्राय आं सानबाय मा दे जियानो जादोला सिरि थानायानो मोजांसै नङा होमबा, बिदि साननानै ओरैनो दावराव जास्लायस्लाय होननानै थाबायमोन आरो आङो दलदनो। ओमफ्राय मानो होनना बुङोबा बिसिनि जिथु मानसिफ्रा बुंदोंमोन ना, बिसोरो जे माने हल लाइफनि थाखाय बेन खालामाखै न, जेनेबा जोंनि जिहेतु ससियेल मिडियाआव कन्ट्रभारसि जादों, जेनेबा जिथु दावराव दावसि जादों, बेनि थाखायसो जेनेबा बिथांमोनखौ जेनेबा सोंखारिदों नालाय सोरबा मानसिफ्रा, बेखायनो बिथांमोना उसुबिदा मोननानै जेनेबा बेन खालामदों बेबायदि बुंदों नालाय। ओमफ्राय बिथांमोननि जेनेबा जुदि बिथांमोना निमाहा बिनानै जुदि जोंनाव फैयोबा जों निस्सय बेननिफ्राय बोखारगोन होनना बुंनायखाय आंबो मोनसे आसा थानानै जेनेबा साननैसो उनावनो आङो मोनसे एप'लजि लेटार लिरनानै बे जिथु बिसिएनि प्रेसिडेन्टना सेक्रेटारिमोन आदा नेर्सोना, बेनो हैदोंमोन आरो आङो। माने आब'आ निमाहा बिलाइ हरदोंमोन आरोना बिसिनि सिगांसिम। ओमफ्राय मा रिसपन्ड होनाय बिसोरलाय? जेनेबा आं बे बिलाइयावहाय एप'लजियावहाय आङो लिरदोंमोन आरो, जेनेबा जोंनि थाखायनो नोंथांमोना सोंखारि जानांबाय, बेनि थाखाय आं निमाहा बियो आरो इयुनाव बेफोरबायदि नोंथांमोना आंनि थाखाय बा जोंनि थाखाय सोंखारि जानो मोननाय नङा, आं बेखौ बुङो। आरो जिहेतु आं नोंथांमोनजोंनो दंफायो, बेखायनो आं नोंथांमोननि बेरेखा खामानिबो मावनो साना। आरो आंलाय बहाथो जेनेबा हारसिं थानानै बहाथो जानो, नङा होमबा? जोंथ' कालचारनि मानसि, बयबो जेनेबा अनलायलायनानै ज' थानाय बेखौसो लुगैयो नालाय आंबो। बेखायनो आङो बे एप'लजि लेटारावहाय माने निमाहा बिनायजों लोगोसे जेनेबा रिकुवेस्ट खालामदोंमोन आरो आंनि थाखाय मोनसे जेरैबायदि आंखौ बेन खालामनायाव जेनेबा जथुमा जनानै बे रायन' इक' रिसर्टआव जथुमा जनानै जिथु डिसिसनखौ लाबाय, थिग बेबायदिनो जेनेबा नोंथांमोना सम दिहुनलायनानै आंनि थाखाय मोनसे मिटिं खुंदो। बेयावहाय जुदि आङो रायजोआबा बे अपेनहै जुदि निमाहा बिनांगौबा आंनि थाखाय सोंखारि जानायनि आं निमाहाखौ बिगोन होननानै बिदि बहुत खोथा लिरदों आरो आङो बेयावहाय लेटाराव। ओमफ्राय बे आदा नेर्सोना आंखौ बुंबाय जे नोङो जों मा जायगायाव थांदोंमोनलाय, मा नाममोनलाय, भेरगाव। जों भेरगावआव थांनानै, गुवाहाटिनिफ्राय भेरगावआव थांनानै बे आदा नेर्सोनखौ मोनसे रिजर्ट दङ आरो, बेयाव लोगो हमनानै डाइरेक्ट हेन्ड टु हेन्ड होदो माने आङो। लेटारखौ आरोना बै निमाहा बिलाइखौ। माने आंथ' फार्स्टआव सानदोंमोन, जेनेबा फार्स्टआव आङो माबायावनो हरसै होननानै सानदोंमोन। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा बुंबाय आरो बेफोरबायदि माबाखौ एसे रेसपेक्ट होनानै होनांगौ, डाइरेक्ट नोङो लोगो हमनानै होदो बिदि होननानै। ओमफ्राय आरो बेनि सिगांबो आङो बे आदा गुरु पबित्रआ बेनोबो आं मेसेज हरनानै बुंबाय, आदा जेनेबा आंथ' बिदि एक्सट्रायै बोरैथो इमान गोबाव नोंसोरजोंनो आङो थानानै खामानि मावबोबाय। बे आदा पबित्रआबो सिगां डाइरेक्सन खालामदोंमोन ना, आं बेनि मुभियावनो मावदोंमोन सिगांबो उदांस्रियाव। ओमफ्राय बिसोरथ' आंजों क्लसमोन, खिन्थु दसे समावनो माबोरै माने आजिखालि मानसिफ्रा डाबल फेसनि मिथिबायना, आंजों थांबा बयबो हेल' गेमस्रि, हेल' माबा माबि बिदि होननानै बिराद मोजां रायलायो। आरो आंनि आन्दो जाबानो माने बेलेग खोथा बुङो, माने आसरित आरो बेफोरबायदि। फोथायजाया आरोना रावखौबो, माने फोथायजाया होनजायो।
ओमफ्राय आरो आदा फैलाखौबो आं मेसेज हरबाय आदा जेनेबा आंनाथ' आरो बिथांमोना बै टाइमावहाय आं जेब्ला रायलायदोंमोन बिथांमोना बै सिगां भाइरेल जानाय बा सोरबा माबा जानाय बे खोथाखौ लानानै बेन खालामनायनि खोथाखौ बुङाखैमोन हो बिथांमोना बुंदों जे ससियेल मिडियायाव नोंसोर सानैनि खोथाखौ लानानै कन्ट्रभारसि जानायाव जों BCA खौ दाय होदों बा सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ बा आर्टिस्टफोरखौ दाय होदों स' बेनि थाखायनो जोङो नोंथांमोनखौ बेन खालामनाय जादों बेफोरबायदि होनदोंमोन नालाय बेखायनो आं बुंबाय जे जोंनिथिं नंगौ नंनायालाय दावराव जादों बेबो इउटुबार्सफोराबो माखासे बिराद दावराव खालामदों आरो आं बेबायदिखायनो आङो दे निमाहा बिनोसै होननानै आं बिबाय आरो दुखुबो मोनदों देसुन नङा होमबा आंनि थाखायलाय आरो गुबुनखौलाय मानो गाज्रि बुंजाहोनो बेबायदि आरो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो आदा नेर्सोननोथ' हैबाय लेटारखौ ओमफ्राय हैखांनायनि उनाव आदाया बुंबाय दे रायलायगोन जोङो मिटिं खुंनानै जेरैबायदि जों ज' गासैबो डिस्ट्रिक्टनि BCA नि मेम्बार्सफोर थानानै जोङो बे डिसिजनखौ लानायाव दा बेन खालामनायावथ' गासिबो थाजोब्बाय दा बेननिफ्राय बोखारफिननायावबोथ' गासिबो थाजोबनांगोन होनबाय आरो बियो ओमफ्राय आंबो दे आदा जागोन दे एसे सिरि जाग्रोथोंसै होननानै ओमफ्राय आं आदाखौ बुंबाय आरो आदा आङो रायजोआ भाबै बे लेटारखौ होनांगौ नामा होनबाय माने आङो बे आदा नेर्सोनखौ ओमफ्राय बे बुंबाय नांलाया दे जोंनोल' होग्रोनायानो जागोन दे बेबायदि होननानै बुंबाय आरो बियो जों रायलायगोन दे होननानै ओमफ्राय उनावहाय आं नेबाय थाबाय आङो ओमफ्राय नेनानै सानसेखालि आरो कल खालामबावबाय आं ओमफ्राय कल खालामनानै सोंबाय आं आदा माबाफोर खबरफोर दङ नामा होननानै खबराथ' र' गुरु पबित्रखौ हरदोंमोन आङो खबरखौ खिन्थु जेबो बुंहरफिनाखै होनलायबाय ओमफ्राय आं होनबाय दे होमबालाय आदा साननैसो उनाव थानानै खबर हरबानो जाबाय दे आदा ना होननानै आंबोथ' बेफोरबायदि जेनेबा एना एनि थालायनो गोसो गैया बेबायदि होननानै आरो हरबाय बिदिनो माने 10 बारसो हरबाय आं कल दै 10 बारसो हरनानै आं बुंहरबाय ओमफ्राय खेबसेयाव लास्ट टाइमाव होनबायखि गुवाहाटियाव मोनसे BCA नि मिटिं जादोंमोन ना मा मिटिं मोनथाय बावबाय आं जिखुनु बे गोसोआव ISBT गैला जानाया जादोंमोन आंबो गोसोआव गैला होनदां जिखुनु ISBT आव माबा मिटिं खुंदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव आंखौ बुंबाय बे गुवाहाटियावहाय जों थांगोन बयबो बेयावनो नोंनि खोथाखौ रायलायनोसै होननानै दे जागोन दे होमबा आदा आंबो थांनांगोन नामा होनना बुंबाय आं नाङा दे नाङा नों फैलायलायनो नाङा होनबाय आरो आंखौ ओमफ्राय आंलाय सानबायमोन दे जाबाय दे होमबालाय पजिटिभ रेसपन्स मोनसिगोन होमबालाय बिदि सानबायमोन आरो आङो ओमफ्राय बे आदायाबो होनदोंमोन नालाय दे जेबो नङा जोंथ' मिथिखायो सोरनि मा भुल मा गैया जेनेबा नोंथ' निमाहा बिदों मानसियाथ' भुलाथ' खेबसे नङा खेबसे जाखायो अब्लाबोदि नोङो जोंनि सिगाङाव निमाहा बिनानै फैदों एप'लजि लेटार होदों आरो इयुनाव बेफोरबायदि नुवा होननानैबो बुंबाय नोङो बेखायनो जोङो मोजां रेसपन्स लागोन दे नोंखौ बेबायदि होनना बुंबाय आरो खिन्थु गुबुनाथ' जोंनियाव बिदि निमाहा बिफैयाखै होनबाय आरो गुबुनफोरखौ ओमफ्राय दे ओमफ्राय आं सानदोंमोन आरो जेनेबा दे रायलायसिगोन होननानै उनावथ' खोथाया बेलेग जाहैबाय उनाव आरो मिटिं जोबखांनायनि उनाव कल खालामफिनबाय आङो नेक्स्ट दिना बेयावथ' बुंलायबाय आरो गैया रायलायनाय जायासै ओमफ्राय उनाव मिथिनो मोनबाय आङो मनिष दामोनखौ जितु मनिष सरगियारि ना मामोन टाइटेला बे सानजाराङा बेनो लेटार होलायलायदोंनो आरो ना जेनेबा मिटिंआव फैनो थाखाय खिन्थु मनिषआ फैयाखै खिन्थु आंखौ दिनैसिम बे रायन' एकर्डआव बे रायन' जितु मिटिं खुंदों बेयावबो आंखौ लिंहराखै इभेन आं गुरु आदा पबित्रखौ आंनाथ' नाम्बारफोरा दंजोबो नालाय आदा गुरु पबित्रखौ आं मेसेज खालामदों आदा फनबो खालामदोंमोन आं ओमफ्राय आरो लावदुमा पार्सनेलिबो लोगो हमनानै बुंहैदों जेनेबा कन्ट्रभारसियाथ' बिदि जाबाय दे बुंजानांगौ जाबाय बे गेमस्रा निमाहा बिगोन दे होननानै बे रिकुवेस्ट खालामहैदों बेस्रा आंनि थाखाय मिथिबायना लावदुमा ओमफ्राय बेनि उनावहा आं आदा गुरु पबित्रखौ सोंहरबाय आदा आं मिटिंआव थांनांगौ नामा होननानै नाङा दे नोंसोर फैनाङा जोङो सावरायलायनायनि गेजेराव मोजां रिजाल्टखौनो माने लाबोगोन जिखि माने थान्दाल'सो जानांगौ नालाय दा सिटुवेसना एसे गरम जागासिनो होनना बुंबाय लावदुमखौबो बेखौनो होनबाय आंखौबो बेखौनो होनबाय बेबायदि खिन्थु उनावथ' रिजाल्टआ बेलेगसो ओंखारबाय बेबायदि आरो माने जिखुनु जोंनि मिटिं खुंनायाव माने खेबसेबो आंखौ लिंहरफेराखै आरो बिदि बुंनायाव माने बिसोरो जोंखौ लिंहरनांगौ होननाबो साना खोमादां आरोना बेनोसै नोंथ' नोंनिफ्राय जेनेबा निमाहा बिबाय बिसिनि माबाखौ बोनाबाय नाथाय गावसोरसो जेबो रेसपन्स होआखै आरो ना आब' बुंनाय मथेथ' गावसोरसो जेबो रेसपन्स होआखै ओमफ्राय उनाव माने लावदुमाबो रागा जोंबाय जोंनि न'खरनि मानसिफ्राबो रागा जोंबाय आरोना जेनेबा आगै नाय दे आं मोनसे खोथा बुंनो जेनेबा इउटुबाथ' जेनेबा जोंनि आखायाव थायाबा रावनिबो आखाइनि सम्पति नङा रावनिबो बिमा बिफानि सम्पति नङा बे जाहैबाय मोनसे अपेन प्लेटफर्म जेरावहाय जों जोंनि टेलेन्टखौ दिन्थिनो हायो दा जेरैहाय नों
सासे इउटुबार नोंनि टेलेन्टखौ नों दिन्थिगासिनो नङा होमबा बेबायदि आरो ओमफ्राय दा दे बेन खालामदों आं मानिबाय जोंहा मोनसे टाइमाव माने भुल जालांबाय बा सोरबा सासेखौ आं ब्लेम होला खिन्थु बे बुस्थुखौथ' आरो आदा फैलाया बिराद मोनसे गाज्रि खोथा होनदों आं बिराद दुखु मोनदों आरोना जेनेबा बे मोनसे फेसबुक पस्ट लिरदों जे आजिखालि महरगिरिफोरालायनो गावखौ ग्लेमार खालामनो बेफोरबायदि भाइरेल खालामोलायनो बिथाङाथ' जेनेबा जोंखौसो डाइरेक्ट बुंनाय इनडाइरेक्ट माबानाय जाहैबाय नाय आगै जेनेबा नोंसोरथ' मिथियो जेनेबा आंना माबा मोनसे भुल जादों बेयो जाहैबाय मोनसे रिलेशनशिपाव थानाय आंथ' सोरनोबा गाज्रि देहा फालांगिथ' खालामनो थाङाखै नंगौना नङा नंगौ आंखौ मा होनो धोखा होदों जेनेबा जोंनि रिलेशनशिपाव माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै जोंना रिलेशना गावस्राबाय बेयाव बै आंनि पार्टनारासो बेखौ भाइरेल खालामदों आंथ' बेखौ आं ग्लेमार जानो थाखाय खालामाखै गुबुनासो खालामदों दा बिथांनि माने एसेबां गिदिर सासे आदा फैलाया दा बिथाङा बिसिएनिफ्राय जिराय लाथ'नानै जेनेबा दोनथ'नानै बिथाङा दा पलिटिक्स लाइनाव ओंखारबाय पलिटिक्सआव हाबबाय जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बिथाङा बेफोरबायदि मालायनि पार्सनेल लाइफआवहाय बा मालाय आं एसेबां दुखुआव गोलैखांबाय मानसिफ्रा साननो हागौ इउटुबाव मिनि खुसि थायो मिनि खुसि भिडिअ खालामो बेहा जेबो दुखुआनो गैया बिदि साननो हागौ खिन्थु आंसो मिथिगौ आं सासे हिनजाव मानसि जानानै बेसेबां प्रब्लेमाव गोलैखो आंनि न'खरनिया बेसेबां गाबखो आंसो मिथिगौ दिनै जुदि आं बेफोर दुखुखौ लानानै जुदि आं थैलाङो आंनि बिमा बिफाया बेसे खस्थ' मोनगोन जोंफोर जाबाय लवार मिडल क्लासनि मानसि जोंहा बाबाया अमा साप्लाइ खालामनानै जोंखौ फरायहोदों मा होदों बेनि उनाव जुदि मास्टार डिग्रि खालामखांनायनि उनाव जुदि बेफोरबायदि सिचुवेसन मोनसे फैनाय लोगो लोगोनो जुदि आङो दिनैयो जुदि सुसाइड जाना थैयोब्ला आंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन सोर रेसपन्सिबिलिटि लागोन बिसिसिआथ' माबानाय नङा जेनेबा हमना लादो बिसिसिआथ' नाया आरो नाय आंहा दा मोनसे फिसा प्रडाक्सन दङ आं बुंनो थाङा जे आंनि भिडिअसआ बिराद मोजां जायो बे नङा खिन्थु रायजोफोरा माबा मोनसे पजिटिभ रेसपन्स होनायखाय आंहाबो कालसाराव गोसो गुदुंखाय आंबो मोनसे खालामसै आंबो बर' हारिमुआवहाय माबा मोनसे दावगाहोनो हागोन खोमा आं बेखायसो मोनसे फिसा प्रडाक्सन खेवदों बेयावबो जुदि एसेबां हेंथाबा आरो नाय आं मोनसे मिउजिक भिडिअ खालामनायाव खमैबो 1 लाख 1.5 लाख खरसा जायो ओमफ्राय बेनिफ्राय बेनिफिट आंहा जेबो गैया जुदि मिलियन भिउस जायोबा बेयावहाय आङो मान्थावहाय 50,000 मोनगोन आं बेयावहाय 1.5 लाख थांनानै जुदि 50,000 रिटार्न फैयोबा बेयावहाय प्रफिट थागोन नामा देलाय बुंलाय 1 लाखआनो लस 1 लाखआनो लस अब्लाबाबोदि आङो जेनेबा सोरबा गोसो गुदुं मानसि सोरहाबा टेलेन्ट थानाय मानसिखौ जे आं लानानै बे अपरचुनिटिखौ होदों बिनि थाखाय बिथांमोना दे साबायखरसो बावगनांगौ जेनेबा ना गावसोरथ' रावखौबो चान्सखौनो होआ माने जायहा अलरेडि एसे नाम दंखायो गोनांखा ओमफ्राय जायहा पावाराव दं बिसोरनि फिसाफोरखौसो गावसोर चान्स होयो बै जायहा गैजारोङि टेलेन्ट दं बिसोरखौ गावसोर चान्सखौनो होखाया ना होमबा आब' ओमफ्राय नों जायखौ चान्स होयो टेलेन्ट गोनां मानांगौ ओमफ्राय बावनो हिनसा उमुखौ होदों बिजों गानो मोना मानो मोना बिदि बुस्थुआ मेगन सानायसो जाहैबायना आब' नंगौ जेनेबा बेनोथ' आरो दा बैसागु फांसनाव लिंनायखौबो दा बिराद बुंलायबाय जेनेबा आंखौ भाइरेल जानायनि सिगांबो मेरला फुटबल टुर्नामेन्ट बा बैसागु फांसनाव सिगांबो इनभाइट खालामदोंमोन बे नङा जे आं भाइरेल जाखांनायनि उनावसो आंखौ जेनेबा लिंहरो बे नङा आरो मानसिफोरा बयबो मिथिखाजोबनाय थांनाय बिसिएनि फार्स्ट मिटिंआवनो बिथांमोना बुंखादों जे एमसिखौ जेबो मिटिंआव लिंनो मोना आदा फैला गुरु पबित्रमोनानो बुंदों जे एमसिखौ जेबो मिटिंआव लिंनो मोना आरो बेजों शुटिं खालामनो मोना बेनि उनावबो जायहा टेलेन्ट दङ बिथांमोना जाय आंखौ मोजां मोनो बिथांमोना फैगोन आंजों खामानि मावनो बेयावथ' बिथांमोना होबथानो दरखार गैया नंगौना नङा आरो बिथांमोनाथ' बयबो बर' हारिनि जेसेबांखिनि आर्टिस्ट दङ बिथांमोनखौथ' बिथांमोना नायजोबनो हाया आरो जोंनि बर'नि न'खरफोराथ' गोरिब मिथिखायो जोंफोरबो एसेबां मालदार मानसि नङा खिन्थु जा एसे हायो जों बर' हारिमुखौ जेनेबा दावगानो जेनेबा गोजौआव एसे लांनो हागोन खोमा होननानैसो जोङो फैदों आरो बेनि सायाव लसखा अब्लाबाबो जे आङो जेनेबा ट्राइ खालामदों बेयावबो जुदि एसेबां हेंथाबा आं दिनै फिल्म एलबाम खालामाबाबो आं ओरैनो जना थानो हायो बेलेग खामानिबाबो मावनो हायो होआखै खिन्थु जों दा गोसो गुदुं मानसि जोंना फांसन मोनसेयाव थांबा मेथाइ दामबा गोसोआ मोसानो लुगैबाय थायो कालसारनि मानसि हिसाबै कालसारनि मानसि नालाय जोंथ' दा बिदि गारनो हाया नङा हाजार बादा हो सोरबा बादा होबाबो आरो बे भुटान नङा बे रायजो राजानि राजा गोनां बे मोनसे कान्ट्रि नङा बे जाहैबाय डेम'क्रेटिक कान्ट्रि बेवहा सबाबो राइट्स दङ हिउमेन राइट्स दङ बेयावहाय
दाथ' आब'आ बिसिसिनिफ्राय फैसा लाबोनानै बिदिथ' जेबो एलबाम बानायाखै नोंहा नोंनि निजा खामायनाय इउटुबनिफ्राय मोननायजोंसो बानायदों बाव मेगन सानायनि दोदखाद गैयामोन आरोना आब' बिसोरो ना होमबा निजा फैसा गारदों निजा बानायदों नोंथ' मालायनि प्रडाक्सन हाउसाव थांनानैबो गाहैयाखै जिखुनु गावसोरथ' जेनेबा नोंखौ बेलेग प्रडाक्सनाव गाहैनो मोना होनबाय नों थाबाय मानिनानै ना होमबा आब' ओमफ्राय निजा फैसा गारनानै निजा प्रडाक्सनाव भिडिअ दिहुनबाय अब्लाबो मेगन सायो ना होमबा बिसोरो बेनोथ' आरो बैसागु फांसनाव लिंनायखौ मेगनसै आंथ' बुङाखै आंखौ लिंहर रायजो राजाया जुदि नोंखौ गाज्रि मोनोमोनब्ला रायजो राजाया जुदि नोंखौ सुखुवामोनब्ला बिसोरथ' बैसागु फांसनाव नोंखौ फैनाय नङामोन आरो आगै मा मोनसे खोथा जाय आरो बिसिया आंनि बहुत प्रग्राम केनसेल खालामबायथ' जेनेबा गगामुगावबो दंमोन आंना धेमाजियावबो दंमोन आंखौ बुंहरदोंमोन ओमफ्राय आं बेयाव आं खिन्थु कमिटि जाय कमिटिनि मानसिया आंखौ कल खालामो आं डाइरेक्ट बुंहरो नोंथांमोना मिथियोना आंखौ जे बिसिया बिदि बिदि गानो मोना होनदों अब्लाबाबो लिंहरदों ना मिथियैयावसो लिंहरदों होननानै दै ओमफ्राय बिथांमोना बुङो नङा नङा जों मिथिखायो खिन्थु जों सासे सानैनि थिननायाव नोंखौ जों फन हराखै जों रायजोफोरनावसो सोंग्रोयो फार्स्टआव जे जोंनि बे फांसनाव सोरखौ लाबोनांगौ स' रायजोफोरानो बुंबाय नोंखौ लाबोनांगौ बेखायसो जों नोंखौ फन हरदों बेबायदि होननानै बुंबाय दा आं मा बुंनो रायजो राजानिफ्रायथ' बिसिया देरसिन नङा होमबा आब' देरसिन नङा बिसियाथ' रायजो राजानि अननायावसो थांनानै दं दिनै अननायावसो थांनानै जों बयबो बिसिएल' नङा जों बयबो जों जेसेबांखिनि बर'नि आर्टिस्टफोर दङ रायजो राजाफोरा जुदि दिनै जोंखौ अनसायदों बेखायसो जों दिनै राजा रानि जानो हादों जेनेबा हागोन जुदि बेबायदिनो अनसायबाय थायोबा जुदि रायजो राजायानो जोंनि एलबाम नायाबा जोंनि मुभि नायाबा जोंलाय मा जानो नङा जाखाया दावगानायबो नङा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया ओंखायनो आं माने मा होनो जोंना बिमा बिफायाबो दा मबाइल लाबायथ' सिगांथ' मबाइल फिसासो लायोमोन नालाय सिगां बिटियाबो दा मबाइल गिदिर लाबाय इउटुबफोराव नुबाय जोंहा बाबाया माने बिराद गाबदों आरोना बिराद दुखु मोनदों आङो खिन्थु मा खालामनो नङा होमबा समनि गेलेनाय जाहैबाय आब' बियो बेनोथ' आरो आं आगै माने जिमान दुखु जानांगौ आङो दाख्लै फार्स्ट बेन खालामनायाव आं बिराद दुखु जादोंमोन दै बिराद दुखु जादोंमोन खिन्थु आङो बेखौ एक्सप्रेस खालामाखै ससियेल मिडियायाव मानो होनना बुंबा मिनिगोन माखासे मानसिया खिन्थु हेल्प होनायाव रावबो फैनाय नङा बेखायनो गावनि दुखुखौ गाव स्ट्रं जानानै हमथानांगोन आरो बेनिफ्राय सौसिलांनो हानांगोन आरोना रावबो आंगो होनना फोथायजाया रावखौबो बेनो मा होनबावनो आरो ओंखायनो आं जेबो रेसपन्स होआखै माने जेबो बुङाखै आं निमाहा बिबाय आरो जेनेबा आरो दाथ' आं जेबो गाज्रि खामानि मावाखै नंगौना नङा आरो आंथ' मावना लायाखै आंखौ गुबुनासो मावदों नंगौना नङा बेबायदि आरो खोथाया आरो अलरेडि आं केसबो होनाय दङमोन बे खोथायाव खिन्थु माखासे मानसिफोरा माने मा होनो बुङो जुनार आखुनिथ' माखासे मानसिफोरखौ सोलायहोनो हाया बेखायनो आं सानबाय मा खोथाखौ फेदेरालासिनो आङो केस होखानाय दंखायो खिन्थु आं स्टेटमेन्टखौ हैयासै हाइकर्टसिम थाङासै आरो आङो जेनेबा दे जि जाबाय खामना थांबाय बेनि उनावथ' माबा मोनसे खामबाबो सोरखौबा बुथारबाबो सोरखौबा माबाबाबोथ' बे दागाथ' खारखाला जिहेतु दे जेबो नंला बेबो मोजाङै थाथोंसै आंबो आंनि लाइफ गाव थानोसै बेबायदि होननानै साननानै थाबायमोन आरो दा नै बेसेबांबा हेंथा मा खालामबावनो मा बुंनोसो जायो माने दा आब' आंथ' बिसिसिनि मेम्बारबो नङा बिसियाव गैया दा नोंहाथ' प्रडाक्सन हाउस दङ आब' जोंखौथ' मा होनो बे गिदिर गिदिर प्रडाक्सनफोराथ' चान्सबो गैया जोंनि टेलेन्टखौ इउसबो खालामा आरो जोंनि जि बिजनियावथ' जोंहा आदा माइखेलल'सो दङ डिरेक्टरा बेबो जोंखौ चान्स होआ साला दा आब'आ जोंखौ लांगोन ना लाङा नोंनि प्रडाक्सनावलाय लागोन जेनेबा आगै नै बेबायदि जेनेबा जोंबो कन्टिनिउसलि खालामबाय थाग्रा नङा जेनेबा जा मालाबा खालामो बेयावहाय जेनेबा बिथांमोना मोजांसो मोननो नांगौ जेनेबा जुदि ट्रुलि सासे जोंनि कालसारखौ माने गोजौसिम लांनो गोसो मानसिब्ला मानो होनना बुंबा जों गाज्रिया थाबा जेनेबा जोंनि फिसा प्रडाक्सना थाबाबो बै गिदिर प्रडाक्सननि गिदिरखौ बांसिन नुगोन जेन'का गाज्रि थाबासो मोजांखौ बांसिन नुगोन नंगौना नङा थिग बेबायदिनो सोरबा जुदि ल' बाजेटनि एलबाम बानायग्रा बा बै हाइ बाजेटनिखौ साबसिन नुगोन नंगौना नङा जुदि गासैबो जुदि हाइ लेभेलनिल' जाबा बेयावथ' बै हाइयाव नुजाया नंगौना नङा बेखायनो जोंनो गोबां प्रडिउसार्स गोबां एलबाम गोबां मुभिस नांगौ नंगौना नङा बेफोरबायदि आरो बेखायनो माने आंना बेनोमोन आरोना जेनेबा थांखिया आंनि प्रडाक्सननि मेन मट'आ बेनोमोन जे जाय बिथांमोनखौ माखासे मानसिफ्रा चान्स होआ बिथांमोनखौहाय आङो जेनेबा जा एसे हायो हेल्प होलांगोन चान्स होनाय आरो चान्स होलांगोन बेफोरबायदिमोन आरो
नाथाय हनै दिनै प्रडाक्सनथ' एसेबां गिदिर नङा फिसासोमोन अब्लाबो आं जि हायो माने नाजादोंमोन आरो बिनि गेजेरावबो इमानखिनि माने दिनै मेगन सानानै नोंजों गायोबा 2 लाख फाइन नांगोन मागोन होनबाय नङा होमबा आब' 2 लाख फाइनखौथ' आं मिनिनोसो ओंखारदों बिथांमोना मा खालामगोनबा 2 लाख फैसाखौ जानो 2 लाख फाइन आरो सोर साबैसे बर' जेनेबा आर्टिस्ट दङ जेनेबा दानि जाखांफुनाय होन फुरानायानो होन सोर साबैसेनो बिथांमोनहा बोसोराव मोनबेसे प्रजेक्ट होनो हायो बेसेया जेनेबा बेनोथ' आरो आगै नै आंनि अन प्रडाक्सन गैयिनि सिगां आंबो गुबुननाव मावोमोन नंगौना नङा नंगौ आङो मोनसे मुभि गानानै मोनोमोन 30,000 बा बारायानो 40,000 आरो मोनसे बोसोराव मोनसे मुभिल' मोननायानो बहुत गिदिर खोथा होननानै सानजानो हायोमोन मानो होनना बुङोबा मुभियाथ' जोंना बारा ओंखारखाया आरो बेनि गेजेरावबो गिदिर गोलावफोरजों जाय बांसिन हाइ हेलौ थायो बिथांमोनासो प्रजेक्टखौ मोनो खिन्थु आंनि प्रडाक्सनाव बेबायदि बेलाया गैया माने सोरबा जे आंजों जेनेबा आब' गेमस्रि बुंबासो जे आं आंनि प्रजेक्टआव होगोन बेबायदि नङा आरोना जायहा टेलेन्ट दं बेहा मोनगोन जायहा टेलेन्ट दं बेहा मोनगोन आरो लोगोसे जेनेबा खैथा एलबाम बानायगोन जोंथ' जेनेबा 2 एलबाम बानायबाय दे जोंथ' गासैखौबो लेंहरनानै बानायनो हाया मोनसे एलबामावथ' सासेल'सो थागोन नंगौना नङा बेफोरबायदि आरो जों जायनो जेनेबा जों रायलायलायनानै सावरायलायनानै बेखौ लिंहरनोसै होननानै बिदि लानाय जायो आरो दा आंनाथ' दासो स्टार्टिं नालाय जेनेबा सानबोदोंमोन जेसेबांखिनि टेलेन्टेड मानसि दङ बिथांमोनखौ जाय एसे हायो चान्स होलांगोन बेबायदि होननानै आरो दा बेयावबो जुदि इमानखिनि माने मा होनो मेगन सानाय होननाय जाहैबाय ना आब' जिखुनु बेनोथ' दा रायजो राजाफोरनि आखायावसै आरोना बिथांमोना जुदि आंखौ गनायोब्ला बिथांमोनाथ' गनायोब्लालाय आरो जोंलाय माबावना जोंथ' अभियासलि मावखागोन नङा होमबा जोंनि थाखायथ' रायजो राजायासो राजा नालाय इसोर नालाय जोंनि थाखाय दिनै रायजो राजाया जोंखौ बे थिखांहरनायखाय जों बे मोनसे लेभेल पजिसनाव दं ना होमबा आब' बेनोथ' बेनो आरो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनायखायसो दिनै जोङो जेनेबा गोसो गुदुङा बांसिन जादोंना जेनेबा जोंजों सापर्ट दं हिसाबैसो ओंखायनो आरो बेखौनो दुखु मोनबाय आरो जेनेबा आंजोंथ' गासैबो क्ल'ज जोबमोन बिदिथ' नङा जे आं लोगो मोनफेराखै बिसोरखौ आदामोनखौ जेनेबा आरो बे आदै दिपकआ बे जितु सुदेम सनानि बिफाना बे बिथाङा मोनसे खोथाखौ बुंनायखौ आं बिराद गाज्रि मोनदों बिथाङा इजिलि जोंखौ मा होनदों जे इजिलि लायनो जों रां खामायनो हायो बिथांनि मेन माने बे खोथा जों मा फोरमायनो सानदों बेखौ आं माने बुजिना मोनासै बिथांमोनालाय इदि होनना बुंदों आरोना बे आदै दिपकआ आदै दिपक रामसियारि सुदेम सनानि बिफाया जे बिथांमोना इजिलि रां खामायनो हायो बिथाङा नुदों नामा जोंनि स्ट्रागोलखौ जानो जों जे एसेबां खस्थ' खालामनानै खस्थ'नि गेजेरजोंसो दिनै नैबेहाय दंफैयो बेखौ नुवालाबानो बुंनायल' जाहैबाय बिसोरना आरो मोनसे खोथा बिथांमोना बुंदों जे बिसिएआ मोनसे रुल्स रेगुलेसन्स दङ बेनि बारगा खामानि मावनायखायसो जों बेन खालामदों आदारवाइज जोंहा जेबो पार्सनेल माबा गैया दे आं बेखौबो मानिबाय रुल्स रेगुलेसन्स मानियाखै होननानै आं सानबाय दे जेनेबा ससियेल मिडियाआव कन्ट्रभारसि जिथु जाबाय जोंना बेनि थाखाय सोंखारि जाबाय नालाय जेनेबा जोंखौ बेन खालामबाय खिन्थु बिथांमोनाथ' मोनसे लामा दोनदोंमोन जे बिथांमोना जुदि निमाहा बिफैयोबा खालामा आरो आं बे रुल्स रेगुलेसन्सखौ मानिनानैथ' आं इमान दिन मिउजिक भिडिअ खालामाखैमोन आगैमोना नुवाखै होमबा आंबो खालामाखै एथ' गोबाव थादों एथ' गोबाव थाबाय बिनि उनावबो जुदि जेनेबा आं फैसा गारना भिडिअ बानायगोन बेयाव जुदि आं सोरखौबा जेनेबा आथिं हमै जुदि फन खालामबाय थानांगौबा आरो खालामनांगौ खालामबाय आं 10 बारनिबो बहुत माने सिगांनिफ्रायनो खालामबाय आरो लेटारबो हरबाय निमाहानि लेटारबो हरबाय नाथाय गावसोरसो रिस्पन्ड होआखै आरो ना गावसोर रेसपन्स होआखै देट मिन्स मा बिथांमोना रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजानो थाखायल' गाज्रि मोनजानो गिनानै जे मोनसे लामा होदों बिसोरनो बिथांमोना निमाहा बियोबा जों होगोन होननानै बुंबाय खिन्थु बिनि उनावबोथ' बिदि खालामाखै बेबायदि आरो दा आंना बेनोसै बुंनो थाङोब्ला माखासे जोंनि बिसिनि जि गेदेर गेदेर बिबानाव दङ बिथांमोना माने गेमस्रिखौ ओंखारहोथारला जों बेखौ सान्स होथारला होननाय बायदि जाहैबाय आरोना माने आंना बुंनांगौ बेनोसै आरोना आगै जेनेबा जुदि बिसिएनि मानसिफ्रा गिदिर गोलावफोरा जुदि आंखौ एक्सेप्ट खालामनो गोसो गैया जेबो नङा आंहा जेबो प्रब्लेम गैया मानो होनना बुंबा ना दिनैसिम आङो माबा मोनसे मोनफेरदों बिसिएनिफ्राय ना माबा मोनसे माबादों जा खालामदों आं आंनि फैसाजों खालामदों बा जोङो ज' माबा मोनसे ग्रुप दङ बेनिफ्राय खालामदों नङा होमबा बेबायदि आरो दा आंनि प्रडाक्सनाव जुदि सोरबाफोर मावनो गोसोब्ला अलवेज वेलकाम आं वेलकाम खालामो आं जाय बिथांमोना टेलेन्टेड जाय
बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना जुदि आंखौ बुङो दिनै आब' गेमस्रि आं नोंनाव मावनो खिन्थु बेखौ नायग्रोनांगोन जे बेहा टेलेन्ट दंना गैया औ औ बिनि हिसाबावहाय जालांगोन खिन्थु गासैखौबो आं वेलकाम खालामो बिदि नङा जे आंनाव माने मावनो मोना माबा मोना आरो जाय बिथांमोना आंनाव गोसो गैया फैनो आंहा बेयावबो जेबो बुंनांगौ गैया बेबायदि आरो दा माखासे आर्टिस्टफोर दङ बा सिंगारफोर दङ हो आंजों बिराद मोजां खिन्थु आं बिसोरखौ आख' फाख' जागोन होननानै बिसोरखौ आं बुंहरा आंनो मोनसे मेथाइ मोनसे बानायलाय होनना बुंगोन खिन्थु बिसोर आंनि खोथाखौबो दाननो हाया बिसिनिखौबो दाननो हाया बेबायदि जागोन नंगौना नङा ओंखायनो आङो बिसोरखौ बै अकार्ड फिलखौ माने खालामहोआ आरो ना जेनेबा बेफोरबायदि माने जबरदस्ति रावखौबो बुङा माने आङो जायहा गोसो दङ मावगोन आरो औ बिसिनिसिमबो आंनि मोनसे रिकुवेस्ट जेनेबा आंनि टपिकखौ लाना बिथांमोना माने मिटिं खुंबाय थानो नाङा आंखौ आंनि जायगायावनो थानो हो आरो गावसोर जुदि आंखौ एक्सेप्ट खालामनो गोसो गैयाबालाय आं माथो बुंबावनो नङा होमबा औ आरो बहुत कल खालामबाय आं आदा फैलामोनखौबो गुरु पबित्र आरो आदा दिपक बे आदै दिपक बिसोरखौबो आं बहुत माबाबाय आरो बेनि उनाव जुदि बिथांमोना एक्सेप्ट खालामनो गोसो गैयाबालाय आरो माथो होनबावनो दे आब' होमबालाय उनाव मोजां रायज्लायफिनलायनोसै औ दे थेंक इउ दे